डियार नावला सारजों दान्दिसे सम गुवाहाटी जेएमसि मेडिकेलाव भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। जांख्रिथायनि दावहाथिलिया रावबो गैया आंखौ हेफाजाब होग्रा, रावबो गैया आंखौ हेफाजाब होग्रा, रावबो गैया। Serious ekonai artificial thank you. Serious ekonai artificial thank you. भिडिअनि फुटेजाव नुखाबाय दान्दिसे सम डियार नावला सारजों देहा फाहामसालियाव डियार नावला सारा मानो फैनो गोनां जादों? मोदोम गंसे सिथर मानलु मानला जादों। बे मानलु मानलाया अबेनिफ्राय जादों? जि जायगायाव डियार नावला सारा थायो बे जायगानि दैया साननैसो मोजां नंथ'वा। जाय गावखौ बेंनानै दोनो सरकारि पुलिस बिथांमोनाबो गावसिनि लोंनाय दैखौ बायनानैसो लोंनो गोनां जादों आरो गावसिनि गाननाय जोमनायखौ सुनो थाखाय बायनानै बाहायनो गोनां जादों आरो साननैसो दुगैजाथ'वा बे दैया होननानै मोनथिनो मोनो। बेफोरखौ लानानै डियार नावला सारा जेबो सिन्था खालामाखै। नाथाय गावखौ बेंनानै दोनग्रा सरकारि पुलिसफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय मथे गावसिनि थानाय जायगानि दैया साननैसो लोंजाथ'वा आरो गावसिनि गाननाय जोमनाय आरो दुगैनाय बे दैखौ इउज खालामथ'नो हाथ'वा होननानै मोनथिनो मोनो। बायनानैसो इउज खालामनो गोनां जादों होननानै मोनथिनो मोनो। बेफोरनि थाखाय डियार नावला सारनि मोदोमाव हयथ' सिथर जादों, मानलु मानला जादों खोमा। बेनि थाखाय देहा फाहामसालियाव डक्टरनो दिन्थिफैनो गोनां जादों आरो लोगोसे डियार नावला सारजों दसे सम बे देहा फाहामसालियाव सावरायलायनायाव जोबोद फंसे बाथ्राया जोबोद बाख्नायथाव। जापान हादोराव बेरायनो थाङोबा बा सानसे समाव जापान हादोराव डियार नावला सारा थांनाय समाव जायफोर थागिबि बिथांमोनखौ नोंथांमोना मा धोरोम होननानै सोङोबा बिथांमोना गावनि मावनाय दांनाय गाव जि खामानि मावनानै सोलिनानै दं बेखौसो धोरोम होननानै गनाय जाहैदों। जापाननि थागिबि गामि ओनसोलाव थांनानै जुदि सोङोबा नोंथाङा मा धोरोम होननानै बुङोबा गावनि मावनानै गसंनानै थानाय गाव जेखौ मावनानै न'खर सोलिनानै दं आरो जि खामानिखौ मावनानै गाव गसंनानै थानो हादों बेखौसो धोरोम होननानै गनाय जाहैदों। सानसे समाव डियार नावला सारा जापानाव थांदोंमोन बा माबा मोनसे खामानि लानानै थांदोंमोन खोमा। बिनि थाखायनो जापान हादोरनि जारिमिनखौ बा रायजो राजाफोरनि माखासे सोंलुनि फिननायखौ बुंनो हादों। दान्दिसे सम देहा फाहामसालियाव मोजां गाज्रि सावरायनाय समाव डियार नावला सारा बे फंसे बाथ्राखौ जोबोद बाख्नायथाव गनायथाव सावरायलायो। जापान हादोराव मालाबाफोर थाङोबा जापान हादोरनि थागिबिफोरनि खाथियाव जुदि थांनानै धोरोमखौ सोङोबा नोंथाङा मा धोरोम सिबियो होननानै बुङोबा गाव जेखौ मावनानै दं बेखौसो धोरोम होननानै गनाय जाहैदों। धोरोमनि नोंथाङा मा धोरोम होननानै सोङोबा गावनि मावनानै जानानै सोलिनो हानाय गाव जेखौ मावनानै सोलिनानै दं बेखौसो धोरोम होननानै खिन्थायै जाहैदों। अब्ला साननैसो सिगां बिस्वजित सारनि बुंनाय रावा जापान हादोराव मिनिथाव नंगौना नङा? सोरबा दैदेनगिरिनि आखाइ मुथायाव थानानै सोरनिबा पावाराव थानानै सोरनिबा आथिं सिङाव थानानै बिस्वजित सारा बुंनो गोनां बायध'था नङा होमबा? जापान हादोरनि थागिबिनि रायजो राजाफोरनि जारिमिनखौ डियार नावला सारा दसे सम खिन्थायो। मालाबाफोर जापान हादोराव थाङोबा जापाननि थागिबिनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जुदि सोङोबा नोंथाङा मा धोरोम होननानै बुङोबा गावनि मावनाय खामानिखौसो धोरोम होननानै खिन्थायै जाहैदों। अब्ला बिस्वजित सारनि साननैसो सिगां
बुंनाय बाथ्राया जापान हादोरनि थाखाय मिनिथाव नङा नङा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंला मोदी की मदद नहीं मारिए मोदी की मदद नहीं मारिए अमित शाह की मदद नहीं मारिए अमित शाह की मदद नहीं मारिए जननांगो नहीं विचार करता को माफ फुंगांगो विचार करता को माफ फुंगांगो विचार सुनिए सुनिए वही वाली परमिशन की बात हो है We want solution. गोबां दानि समाव जोङो 2 घन्टायानो जा 3 घन्टायानो जा 2 घन्टानिफ्राय 6 घन्टायानो जा जायखिजाया हाबाफारि लाया मानो दा जों मिथियो नोंथांमोना जोबोद खस्थ' मोनो आरो बिनि गेजेरजों जोङो नोंथांमोननि दखरानिफ्राय एबा रायजो राजाखौ लाबोनानै एबा लाबोनांगौनि थाखाय जिफोर माखासे जोंनि दखरानि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर जोङो बेवहाय नोंथांमोना जि खस्थ' खालामो जोङो मिथिगौ बयबो खस्थ' मोनो आरो नाथाय दिनै जोंनि बे राजखान्थियारि जे समाधानाव बिटिआर गोरोबथा जानाया 2 बोसोर बारबाय आरो बिटिआर गोरोबथा जानानै 2 बोसोरनि उनावबो जोङो जोंनि गुबै माखासे दाबिनि समाधानाव जायखौ एकर्डआव लिरदोंमोन बेखौ दिनै मावफुङालासिनो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि बे गासै दाबिफोरखौ माने बिथांमोना दाबो जिबायदि मोनसे गोख्रै मावफुंनायनि राहा लानांगौ बिथांमोननियाव जों नुवाखै दा नोंथांमोना मिथियो आसामाव जोङो थांनाय बिटिआर इलेक्सननि सिगां जि गामिफ्रा सनितपुर बिश्वनाथनिफ्राय बड'लेण्डआव हाबबाय आरो बिनि लोगो लोगोनो बिथांमोना इलेक्सनावबो बाहागो लाबाय नाथायबा नोंथांमोनाबो मिथियो जों बयबो मिथिगौ सनितपुराव थानाय बिश्वनाथआव थानाय जोंहा दिनै माने 300नि बारा जोङो बर' गामि हिसाबै जोङो बड'लेण्डआव सरकारनो मोनबावनांगौ आरो बिनिनो जि 94टा गामिया माने बिटिसि गोरोबथायाव आद्रा दङमोन बेखौबो जोङो माने बड'लेण्डनि सिमायाव मोननांगौ दा बेनिखायनो माने नोंथांमोन बे खामानिखौ मावनाया थांनाय आसाम सरकारा गासिबो खामानिखौ बिथांमोना जिथु दोनथ'नानै आरो दिनै गोदान सरकार जानायनि उनावबो बेखौ मावफिनाखै दा बेनि थाखायनो जोङो बे दाबिखौ लाखिदों जे बिथांमोना कमिसनजों लोगोसे गामि फोसाबनाय आरो सिमा बारायनायखौ थाबैनो मावफिननांगौनि थाखाय जोङो बे दाबिखौ बेवहाय जोंनि मेम'रेन्डामा आसामनि चिफ मिनिस्टार गभर्नर अफ आसाम प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार जों बे गासै एखे दाबिखौ लानानै जों बिथांमोननो दैथायहरगोन आरो बेबायदिनो आसामनि जेंनायाव दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो आद्रा जानानै दं बिथांमोननियावबो इलेक्सन जानांगौ समस्या मोजाङै रानसारनांगौ आरो बेबायदिनो दिनैनि समाव बे राजनिति समाधानखौ हास्थायनानै जोङो दिनै बिथांमोनखौ खावलायगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला इलेक्सन जानानै थोजासे रां बावजागोन बिथांमोना इलेक्सननि उनाव सरकार सालायनो मोननांगौ बर' माहारिनि जौगाथायाव खामानि मावनो बिथांमोननो सुबिदा होनायनि जिथु खाबु बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दा बेजों लोगोसे जोङो दिनै कार्बि आंलंआव थानाय डिमापुराव थानाय जोंनि बर'फ्रा बेवहाय एससि हिल्स नङा आरो बेखायनो जोङो बिथांमोना शिड्युल ट्राइब हिल्स स्टेटास मोननांगौनि थाखाय दिनैबो जोंनि बिटिआर एकर्डआव लिरनाय बायदि बिटिसि गोरोबथायाव लिरनाय बायदि दासिमबो भारत सरकाराबो बिनि सायावहाय समाधान लाबोआखै दा बेखायनो जोङो बे दाबिफोरखौ बेवहाय मख'नाय जादों दा मानोना नोंथांमोन बेनि अनगायैबो जोङो दिनै आसामाव थानाय गुबुन गुबुन फरायसाफोरखौ बेवहाय होनाय जादों स्कलारशिप मोननांगौ टाइम बायदियै दाखालि रायजो सभानि थिननायाव नुबाय जे बेवहाय माने स्कलारशिपआ हरगासिनो भारत सरकारा आसामा नाथाय एससि स्कलारशिपखौ रिलिज खालामाखै आरो बेखौ मावफुंनायनि थाखाय 2025 आरो 2026नि बोसोरनि रांखौ भारत सरकारा हराखै दा बेनि थाखाय जों बुजिबाय बेनिफ्राय जों बुजिनो मोनबाय जे आसाम सरकारा एससि स्कलारशिपखौ रेगुलारलि जोंनो होआखै आरो बेखायनो जोङो बे मेम'रेन्डामावबो जोङो बेखौ लाखिदों आरो हायार सेकेन्डारिया दिनै गोबां जाबाय हाई स्कुलनिफ्राय आपग्रेड जाबाय गाहायै बिथांमोना बेवहाय पोस्ट ग्रेड खालामनांगौ दिनैसिमबो बे थिरांथाखौ लाबोआखै आरो गुबुन गुबुन साबजेक्टनिफ्राय जोंनि बर' फरायसाबो बर' बिजोङाव असमिया मिडियाम इंलिसाव गुबुन गुबुन हायार सेकेन्डारिफ्राव माने बेबायदि गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय बिथांमोना गेजेन जानानै दङ दा बेनिखायनो मानो गोनां नोंथांमोन आसामाव जों बेफोर दाबिखौ लाखिनानै दिनै जोङो एकर्ड रिलेटेडआव फरेस्ट राइट्सनि बाथ्रा आरो बेबायदिनो जोंनिया माने बेलेन ब्लकआव गोलैयै ट्राइबेल गामिफ्रा एससि गामिफ्रा प्रटेक्सन मोननांगौ आरो बे मोनसे आयेनारि खान्थिजों फैनांगौनि थाखाय जोङो बे दाबिफोरखौ आसामाव होदों दा बेनि अनगायै भारत सरकाराव जोंहा आद्रा खामानिया जोंनि बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव
123 एमेन्डमेन्टआ गोलाव समनिफ्राय बेवहाय एमेन्डमेन्ट गोनांनि राहाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिगांनि बिटिआर सरकारजों लोगोसे आरो एकर्ड सिगनेचारि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव आरो गुबुन गुबुन नर्थ इस्टआव थानाय 10 टा सिक्स काउन्सिल दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना बे एमेन्डमेन्टखौ जाफुंनायाव गासैबो जि सोसननाय जोंनि जे काउन्सिलाव 30 मेम्बारनिफ्राय 60 मेम्बार जानांगौ जोंनि गोरोबथा बायदियै आरो बेवहाय भारत सरकारनिफ्राय आर्टिकेल 280आ संशोधन जानांगौ भारत संबिधानाव आरो जोंनि काउन्सिलाव एबा 6 काउन्सिलनि थाखाय डाइरेक्ट फाइनेन्सनि बेबस्था जानांगौ सेन्ट्रेलनिफ्राय दा बे गासै कन्स्टिटिउसनेल समाधाना संबिधाननि मर्यादानिफ्राय पार्लामेन्ट सोलिबाय थानायाव आरो आसामनि एसेम्बलि सोलिनायाव गोबां जोंनि बे दाबिफ्रा समाधाननि लामायाव मख'जानांगौनि थाखाय समाधाननि ससेयाव फैनांगौनि थाखाय दिनै जोङो बे सोलिफुनाय थाखायनो बिथांमोननि खोमायाव सोनो थाखाय बिथांमोननि गोसोआव लाबोनो थाखाय जोङो बे धरनानिफ्राय बिथांमोननियाव जों दाबि देखायदों जे 123 एमेन्डमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआर गोरोबथानि राजखान्थियारि समाधानाव संबिधाननि गुबै मोनसे बाहागोआव बेयो समाधान मोननांगोन दा बेनि अनगायै जोंहा गुबुन गुबुन राहा लानांगौबा जोङो नोंथांमोनाबो मिथिगौ जे बर' माहारिनि थाखाय बर' रायजोनि थाखाय आलादा रायजोआ आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दिनैनि बे पार्कआव बिथांनि मुसुखानि साखाथियाव थानानै जों बयबो मिथिगौ जे बिथांनि जागायनाय आन्दोलना दिनैबो हाग्रा जानानै दं जाय आन्दोलनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनदों आरो बेबादिनो जोङो उननि समाव जोंनि जुदि राजखान्थि समाधाना नासयजायोबा जोंनि जुदि राजखान्थिनि समाधाना बिटिआर गोरोबथानि गेजेराव थानाया नासयजायोब्ला मावफुंजायाब्ला जों बयहाबो साग्रिद जानांगोन जों जांख्रिथायारि गोसोखौ लानानै बर' माहारिनि जास्टिसनि थाखाय बर'फोरनि जास्टिसनि थाखाय आरो बर' हारिया गेरेमसा हारि दाफुंनांगौ जोङो जुदि दिनै जोंनि रावाबो गुबुन गुबुन समाव बायदि बायदि रोखोमै नासयजायो आरो जोंनि दिनै गुबुन गुबुन रोखोमै रायजो जानाय बर'फ्रा गुबुन गुबुन ओनसोलाव बायदि थासारियाव राजखान्थियाव नासयजायो आरो दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बर' रावा भारत संबिधानाव 97 आव गनायथि मोननाय आरो बेबायदिनो जोङो मोनफ्रोमबो सरकारि खामानियाव बर' रावखौ बाहायनायजों लोगोसे बर' रावा आसामाव एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज आरो बिनि मर्यादा आरो मान सन्माना असमिया रावजों समान हिन्दी रावजों समान आरो गुबुन गुबुन बेंगलि रावजोंबो समान नाथायबा दिनै जों नुयो जे जानो गोनां सेन्सासआवबो दिनै मबाइल एपनि गेजेरजों डिजिटेल सेन्सास जागोन आरो बे मबाइल एप खुलिनायाव बर' रावजोंहाय बे मबाइल एपखौ बानायनाय जायाखै जों नुनो मोनो बेवहाय रावनि अपसनाव एसामिस राव इंराजि राव आरो हिन्दी रावाव आसामाव बियो गेवो नाथाय दिनै जोङो बेखौ दाबि लाखिदों जोङो बेखौ आलादायै भारत सरकारनिसिम जोङो लाइजाम दैथायबाय मानोना जोङो मिथियो जे जोङो 97 आव गनायथि मोननाय संबिधाननि राव जाय रावा UPSC आनजादाव मोनो जाय रावा दिनै सिभिल सार्भिस आसामाव मोनो आरो जाय रावा दिनै आसामनि एसेम्बलियाव इन्डियानि पार्लामेन्टआव एखे समान गुबुन रावनि मर्यादायाव जोङो बाहायगासिनो दङ दा बेनिखायनो मानगोन नोंथांमोन दिनै जोङो जोंनि नासयजानाय जोंनि थगायजानाया गुबुन गुबुन बिथिङाव जोङो दिनै आसामाव बेबायदि मोनसे थासारियाव दं दा बेखायनो उननि समाव बिटिआर गोरोबथाजों समाधान हास्थायनानै जोंनि मावफुंनाय आद्रा थानाय खामानिखौ समाधान हास्थायनायनि गेजेराव गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार सोलिनायखौ जोङो खोनादों दा बेनिखायनो दिनै बे धरनानि गेजेरजों जोंनि समाधाना जायागौमानि जोंनि सनितपुर बिसनायाव थानाय जोंनि आइ आफादिया फंबायमोनखौ लानानै खुनु राजखान्थियारि खैसार सोलिनो मोना आरो आसामनि राजखान्थियाव बर' भाषा लेखाफोर अट'नमास काउन्सिल दानायाव सनितपुर आरो बिसनाखौ दोनथ'नानैसो दानाय जाखादों मानोना दोनथ'नायनि उद्देश्य थांखिया बे जे बड'लेण्डनि सिमा बानायनायाव सनितपुर आरो बिसनाथनि गामिफ्रा बिटिआरजों हाबनांगौ आरो जाय गामिया हाबनाय नङा उननि समाव बिथांमोना बर' भाषानि काउन्सिलाव थानो मोनगोन नाथाय दिनैनि समाव जोङो गोबां खैसारखौ सनितपुर आरो बिसनाथखौ लानानै आसामनिफ्राय राजखान्थि सोलिदों जाय राजखान्थिया खिन्थु मोजां नङा जाय राजखान्थिया बर' दैदेनगिरिफ्रा खालामनो नाजादों बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगोन मानोना बिटिआर सुक्तिखारिया एबसु थाबाय एनडिएफबि थाबाय इउपिपिएल थाबाय आरो बिनि गेजेरनि समाधानाव दिनै जुदि बिथांमोना बाहाय राजखान्थियारि लिडार जाबाय होननानै सोरबा मन्त्रि जाबाय होननानै सोरबा गावखौनो गाव गोग्गानानै हारिनि पण्डित बायदि सानना लानानै जुदि बिथांमोना आद्रा खामानि जाफुंनायनि सिगां गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामोबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिनाय थानाय नङा आरो बिनि थाखायनो दिनै जोंनि एकर्डआ गोख्रोङै मावफुंजानांगौनि थाखाय जोङो दिनै दासिमबो गुबुन गुबुन सावरायनायाव गुबुन गुबुन भारत सरकारनि मनिटरिं बिथिङाव एकर्डखौ मावफुंनायखौ लानानै जिहेतु सावरायनाय सोलिबाय थायो बेवहाय जोङो सिगनेटरनि आफादा बाहागो लानानै बेजों समाधानखौ नागिरगासिनो दं दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै जोङो मिथियो जे थांनाय समाव
जोङो दिल्लीयाव माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनदोंमोन भारतनि भाइस प्रेसिडेन्ट एबा रायजोसभानि बिथाङा चेयारमेन जायो आरो बिथांखौ लोगो हमनानै बुंलायबाय जे जोंनि बिटिआर रेकर्डआव 60 दलाव एमेन्डमेन्ट फैनांगौनि थाखाय जि पेन्डिं बिल दङ रायजोसभायाव बियो दाबो दङ दा बेखायनो दिनै भारत सरकारा गोसो खालामनानै एबा रायजोसभायाव बेखौ लाबोफिननांगौनि मददाव बिथांनि मदद हास्थायनानै जोङो बिथांनो जोंनि आर'जलाइखौ गथायनाय जादों मानोना 125 एमेन्डमेन्टआ 2019 आव फैनायनि उनाव जोंनि एकर्डआ 2020 आव जादों कार्बि आंलंनि एकर्डआ बिनि उनाव जादों डिमा हासावनि एकर्डआ बिनि उनाव जादों आरो बेखायनो बेफोर समाधानाव जोंनि गोनांथिखौ सीट बानायनाय जोंनि बड'लेण्डनि कार्बि आंलंनि डिमा हासावनि आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि समाधानाव डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्राया आगोलावनो रायखांजाखानायमोनब्लाबो बिनि समाधानखौ लाबोनायाव बिथांनि मदद हास्थायनानै जों लोगो हमदोंमोन दा अदेबानि दिनै आसाम सरकाराव आरो भारत सरकाराव राजखान्थियारि मर्यादायाव बिनि समाधाननि लामाखौ मोननांगौनि थाखाय जोङो जोंनि दिल्लीयाव थानाय मानगोनां एमपि बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांमोना गुबुन गुबुन राजखान्थियारि लामाखौ लानानै समाधान लाबोनांगौनि थाखाय दिनै बिथांमोनाबो खामानि मावनायखौ जों मिथियो नाथायबा दिनै आसामजों लोगोसे भारत सरकाराव राजखान्थियारि समाधाननि गुदि लामाखौ होनामा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि खालामबाय थागोन आरो बेबायदिनो गामिनि समाधाना जायाब्ला जोङो सानसे समाव मोनसे समाव जोङो जोंनि थिरांथाखौ लाहैनांगोन दा बेनिखायनो जोंनि मावथिनो नोंथांमोन जोङो दिनै बे गौरमानिफ्राय आरो नोंथांमोना जि बिग्रायारि गोसोखौ लानानै दिनै भारतनि सिङाव गणतान्त्रिक भाबै दिनै गोबां सोमावसारनाया बायदि बायदि रोखोमनि जानो हमनायखौ नोंथांमोना नुदों आरो बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि गोदान आथालनि जेराव जोङो बयबो जोङो मिथिना लानांगोन जे बे समनि मुभमेन्टआ गणतान्त्रिक भाबै बियो राजा लामा बियो बबेबा रेल लामायाव सिमा जानानै थाया आरो दानि जुगाव डिजिटेल एजनि जुगाव मिडिया कमिउनिकेशननि जुगाव नोंथांमोना नुदों जे दिल्लीयाव जन्तर मन्तराव मा जादोंमोन आरो बेबायदिनो बे लाइमोनफोरनि सोमावसारनायजों बे जाफुंसारनायखौ मोनदों जे दिनै धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइन लानांबाय आरो बे गणतन्त्रनि बे मोनसे जाफुंसारनाय मानोना दिनै जाय बिथांमोना गणतान्त्रिक भाबै जोङो दिनै बड'लेण्ड आन्दलनखौ मोनथाम खोलोबनि मोनथाम डेकेड्सआव जोंनि आन्दलना सोलिबाय सिरानि आन्दलन सोलिबाय जायखौ बर' हारिनि गेजेराव जोङो गासैबो बिथिंखौ जोङो फोरमान नायनाय बायदि एबा जोङो फोरमान मोनबाय बड'फा ब्रह्मनि दैदेननायजों आरो गणतान्त्रिक आन्दलनाव गणतान्त्रिक देशनि मान सन्मानखौ मर्यादाखौ जोङो बयबो मोननायखौ मिथिगौ जे बे समनि आन्दलनाव गिबि खोलोबनि थाखाय 1993 आव बे गणतान्त्रिक आन्दलननि मोनसे फिसा हिसाबै बिएसि एकर्ड जादोंमोन आरो बिनि उनाव जोङो मिथियो सेकेन्ड फेजनि आन्दलन जाबाय 1996 निफ्राय 1996 नि उनाव बेयो 2003 आव बेबायदि गणतान्त्रिक आन्दलन आरो लोगोसे सिरानि आन्दलन खालामनानै बिएनपिजों लोगोसे आरो बेबायदिनो गुबुन गुबुन राहाजों दिनै बे 2003 आव जि बिटिसि गोरोबथा जादों बेयो मोनसे गणतन्त्रनि फिथाइ जाय डेम'क्रेटिक आन्दलननि फिथाइयाव बर' हारिया बेखौ मोनसे एफसिपिआव लादों आरो बिनिफ्रायनो बेयाव 6 सिटआव काउन्सिल जाबाय बर' रावा 90 सिटआव हाबबाय आरो दिनैबो जोङो मिथियो जे बिटिआर गोरोबथाखौ मोननायनि सिगां नोंथांमोन बयबो बेयाव फैनाया बाहागो लादोंमोन जे 10 बोसोर जोङो गणतान्त्रिक आन्दलन खालामदों आरो इन्डिया सिसफायर जानानै बिथांमोनाबो बे समाव माने बे 10 बोसोरनि आन्दलनाव सोमावसारनायाव गणतान्त्रिक भाबै बिथांमोनाबो बाहागो लादों आरो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनायनि थैखौ लानानै सोमावसारनायनि खान्थिखौ लानानै गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननि थैया जि गाब बे थैनि गाबा जोंनाव दंजोबो आरो बिनिखायनो बे गाबा सोलायाखै आरो बेखायनो बर' माहारिनि जों साफ्रोम फिसाया जोङो साफ्रोम बर'नि थै थानाया जोङो बे बिथिङाव सांग्रां थानांगोन जे सानसे बेलासे जोंनि जेसेबां गणतान्त्रिक आन्दलननि मर्यादायाव राजखान्थि समाधाननि मर्यादायाव दिनै जोङो जि मान सन्मानखौ मोननांगौमोन जि मान सन्मानाव जोंनि समाधान जानांगौमोन आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि सिनायनि आन्दलननि आरो गुबुन गुबुन जोंनि गणतान्त्रिक आन्दलननि मान सन्मानाव बर' हारिया बे गणतान्त्रिक समाधानखौ जों बयबो मिथिगौ आरो बेबायदिनो जुदि दिनैनि गणतान्त्रिक समाधानजों समाधान लानायखौ समाधान हास्थायनायखौ भारत सरकार आसाम सरकारा जुदि बुजियाब्ला जोङो उननि समाव आरोबाव गोनां जायोब्ला जोङो बे गणतान्त्रिक पन्थायावनो जों बारसोमनांगोन मानोना इन्डियायाव फ्रिडम स्ट्रागलआ महात्मा गान्धीजों डेम'क्रेटिक नन भायलेन्ट मुभमेन्ट आरो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ बड'फा ब्रह्मनि दैदेननायाव भेरि माच डेम'क्रेटिक आरो नन भायलेन्ट आरो बेजों लोगोसे जोंनियाव नाथायबा सिरानि आन्दलन खालामनो बाध्य जादों एनडिएफनि आन्दलना बाध्यखा जोंनियाव बिएनपिनि आन्दलना बाध्यखा भलन्टियार फर्सफोर सिलायनायनि बाध्यखा नाथाय दिनै जोङो बर' हारियाव सिरानि आन्दलननि थासारिबो गैया नाथाय गणतान्त्रिक आन्दलननि थासारिया संबिधाननि मोनथाय आरो बेयाव कनस्टिटिउसनालि उदां बेबस्था जाय बेबस्थायाव डेम'क्रेटिक रिप्रेजेन्टेसन
डेम'क्रेटिक भाबै आन्दोलन खालामनायाव नन भायलेन्ट मुभमेन्ट खालामनायाव दिनै जोंनि हादोराव रावबो रावखौ होबथानो हाया पुलिसा बुख्रुबदों दिल्ली पुलिसा आक्रमण खालामदों नाथाय बिथांमोना दिनै बे जे अभिजित दिपकेमुनि क'क्राझार पार्टिनि मुभमेन्ट बिथांमोना बेयाव मोनसे जाफुंसारनायखौ मोननो हादों दा दिनै इण्डियायाव गुबुन गुबुन रोखोमनि आन्दोलन जागोन जोंनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव बायदिसिना राजखान्थियारि आन्दोलननि गेजेराव जोंनि देरसिन आरजाखानाय खामानिया आलादा रायजोनि गणतान्त्रिक डेम'क्रेटिक मुभमेन्ट जाय मुभमेन्टआ दिनै बिटिआर गोरोबथाजों थाबोदों जोङो दोनथ'दों आरो बेखौ लानानै समाधान हास्थायनानै जोङो दोनथ'दों सानसेखालि गोबां बाथ्रा गुबुन गुबुन बाथ्रायाव जोङो मिथिगौ दैदेनगिरिफ्रा जोङो बयबो हास्थायो जे माने थाबोनानै जिरायनानै बोलो फोराननानै आवगायलांनायनि मोनसे खान्थियाव जों थांनो गोनां जायो दा बेनिखायनो मानो गोनां मावथि लोगो नोंथांमोन दिनैनिफ्राय लानानै बे गणतान्त्रिक आन्दोलनखौ जोङो सम सम बेबायदि खालामनायाव जोङो जोंनि दाबियाव गणतान्त्रिक भाबै जि फिथाइखौ जों मोनदों बेखौ जों गणतान्त्रिक भाबै हास्थायनायनि लामायाव जोङो बेखौ जुजिगोन आरो बिनि जुजिनायाव उननि समावबो गुबुन गुबुन राहाजों जुजिनांगौनि थाखाय जोङो जोंनि सोमावसारनायखौ मा राहाजों लांगोन माबायदि रोखोमाव लांगोन बेसे गिदिर खालामगोन माबायदि खालामनांगोन दिनै बेफोर माखासे थासारिखौ गोबां मानसिया गोबां बर' हारिनि दैदेनगिरिनि गेजेरावबो जोंनि सोमावसारनाय फैयोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जायोबा राजखान्थि खैसाराव जोंखौ माने सोंखारिनाय गोबां बाथ्रा ओंखारो नाथाय दिनैनिफ्राय मिथिनानै ला जे बर' हारियाव दिनै जोंनि राजखान्थि समाधाननि लामा हास्थायनायाव बड'लेण्डआव सोरनि सरकार दं सोरनि गैया जोङो सिगांबो खालामदों दाबो खालामगोन उनावबो खालामगोन आरो बेवहाय दैदेनगिरिफ्रा गावबा गाव खामानिखौ मावनांगौ आरो बेबादिनो राजखान्थि समाधाननि लामायाव बर' हारिनि समाधानखौ हास्थायनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' जोगोनार ब्रह्मनि मुंखौ लानानै आरो बर' हारिनि गेजेराव बेबादि मोनसे हारिनि माहारियारि आफादनि सायाव जोंनि आन्दोलननि सायाव गुबुन गुबुन सोमावसारनायनि सायाव खेंसालियायै एबा मेगन गाज्रियै मेगन गुरै जुदि नायोब्ला दिनै उननि समाव बिनि फिथाइखौ एबा बिनि थासारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों फिननायखौ होगोन दा बेनिखायनो बे समाव जोंनि सोमावसारनायाव आरो जोंनि बे गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायाव बाहागो लाफैनाय गोबां जोंनि बेवहाय मावथि लोगोफोर आरो बिग्रायारि सोमावसारनायाव फैनाय आरो बाहागो लानाय नोंथांमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोन बयखौबो हामलायनाय होयो आरो उननि हाबाफारिफ्राव नोंथांमोननि बेबायदि मोनसे मैखोम बाहागो लानायखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों देग्लायनि नैबे समाव माइ गायनाय बोथोर गोबां जायगायाव अखा गैया जोंनि ओनसोलावसो जोङो माने साननै सानथाम अखा गैयैखौ माबायदि मोनदों नाथाय जोङो मिथियो जायगा जायगा दैबानाबो दङ नाथाय जोंनि आसामावनो बहाबा नगाव एरियायाव अखा गैयैनि माइखौनो गायनो मोनाखै दा बेनि थाखायनो मान गोनां नोंथांमोन जोंनि बे मोनसे बोथोरजों लोगोसे खामानि दामानि दोनथ'नानैबो गोबाङा नोंथांमोना फैदों होननानै जों मिथियो दा बेनि गेजेरावब्लाबो बर' माहारिनि थाखाय गोथार थांखिजों आरो जोंनि बे बिटिआर गोरोबथानि सानस्रियाव जोंनि राजखान्थियारि समाधानखौ हास्थायनानै दिनै नोंथांमोना बेवहाय जोंनि 2 घन्टानि धरनायाव नुजाफैबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो नोंथांमोनखौ मान होनानै जोङो हामलायनाय होयो दा दिनै बे समाव गोबां जिल्लायाव लादों गोबां जिल्लायाव गुबुन गुबुन खारनाव लानो हायाखै बेखौ जोङो मिथियो नाथाय दिनै नोंथांमोना बेबायदि जोंनि सोमावसारनाया जों जेसेखि मानसि फैया मानो जों जेसेखि बुरजा जायाखै मानो जोंनि सोमावसारनायाव माखासे बिथांखि दङ आरो बे थांखि आरो बिथांखिखौ लानानै जोंनि हारिया बेबायदिनो जों गसंथानानै फैनाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि अलखद बर' हारिनि इयुननि थाखाय बर' माहारि दावगानांगौनि थाखाय राजखान्थि भाबै रांखान्थि भाबै दावगानांगौनि थाखाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव समाज बिथिङाव दावगानांगौनि थाखाय जिफोर हाबाफारिखौ नोंथांमोना मावदों जों मावगासिनो दङ सोलोंथाइनि खामानियाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बे टटेल रिभलिउसननि अराय सम बे मोनसे पार्ट सिगां समनि सोमावसारनायखौ जों मिथिनाय बर' जोगोनार ब्रह्मआबो बे बाथ्राखौ फोसावलांखानाय जे बर' हारिया जेब्ला रिभलिउसन खालामो बे अलवेज अराय समनि थाखाय बे टटेल रिभलिउसन दा बेनि थाखायनो जोंनि मावबाय थानाय खामानिया जोंनि सोलोंथाइनि समाज फोसाबनायनि गुबुन गुबुन राजखान्थियारि दाबिनि मोनथायनि बे गासिबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथारनां आरो बेयो जोंनि बिबान आरो बेयो जोंनि बिबानजों लोगोसे जोंनि दायित्व जाय दायित्वखौ दिनै जोंनि माहारियारि आफादा गोलाव सम गुबुन गुबुन दैदेनगिरिया फालिलांबाय बड'फा जोगोनारफोरा फालिलांबाय आरो बेबायदिनो जोङो उनावबो दावगालांनांगौनि थाखाय साग्रिद जानांगोन दा बेखायनो जोंनि मावथि नोंथांमोनखौ बेबायदि खावलायनायजों लोगोसे जाहाथे माहारियारि आरो लोगोसे जांख्रिथायनि गोसोखौ जोङो गावखौनो गाव दुर्बल खालामनो नाङा जोङो बेबायदि मोनसे गोसोजों अराय थानांगोन मानोना गणतान्त्रिक आन्दोलननि फोरमाननि फिथाइखौ लानानै बर' हारिया जों बिसिम फैदों आरो बे हान्थिनाय लामायाव उननि समाव गोनां जायोब्ला जोङो ज' जानानै ओंखारफिननांगौनि थाखाय बे गोसोखौ जों हमथानानै लानांगोन दा बेवहाय मेम'रियेल नामखौ जों हरसिगोन दान्दिसे उनाव आरो बेबायदिनो जोङो 2 घन्टा जानाय लोगो लोगो जोंनि दिनैनि धरनाखौ जों फोजोबगोन जय बर' हारिनि
Jai Burani. Burani Boro Praisa Fatana Katen. Burani Boro Praisa Fatana Katen. Bicara kemal Fabajan Jaya. Bicara kemal Fabajan Jaya. Modi ji wadani bhaiye. Modi ji wadani bhaiye. Amit Shah ji wadani bhaiye. Amit Shah ji wadani bhaiye. Assam Chief Minister wadani bhaiye. Assam Chief Minister wadani bhaiye. We want justice. No sonse no rest. Zemlanando niyai. Zemlanando niyai. Bicara kerta koma funando. Bicara kerta koma funando. Bicara kerta koma funando. Bicara kerta koma Fabajan Jaya. Bicara kerta koma Fabajan Jaya. Bicara kerta koma Fabajan Jaya. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Absolutely. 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 Jai Burani. Jai Burani. Jai Burani. Di sana di musibah betul ya, betul.